दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'निफ्राय बड'फा हाउसनिफ्राय जोङो सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय माखासे जोंहा मिथिहोनांगौ दङ। बेखौ नोंथांमोननि गेजेरजों जोङो दिनै बेवहाय मिथिहोनो लादों। जोंजों लोगोसे दङ दिनेश ब्रह्म बिथां, लोगो गाहाय नेहाथारि, सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, लोगो सोलोंथाइ नेहाथारि दङ बिश्वजित बिथां। दा जोङो बोसोरफ्रामबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मोनसे मिरुआरि रोंगौथि सायख' आनजाद जोङो खुङो आरो बे मिरुआरि रोंगौथि सायख' आनजादखौ सामलायनाय जोंहा मोनसे मिरुआरि सायख' आनजादनि मोनसे बर्ड दङ आरो बेजों लोगोसे जोङो बे आनजादखौ सामलायनाय हिसाबै दा समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो सोलोंथाइ नेहाथारि क'र्डिनेटर आरो लोगोसे बेवहाय आङो कन्ट्रलार अफ एग्जामिनेसन हिसाबै लोगो आफादगिरि हिसाबै बेवहाय जोङो बाहागो लायो। दा नोंथांमोननि गेजेरजों जोंहा देग्लायनि जे खुंनो गोनां 10थि खेबनि थाखाय जोङो बे मिरुआरि सायख' आनजाद जेखौ जोङो खुंगोन बिनि माखासे नियम खान्थिजों लोगोसे माब्लानिफ्राय जागायगोन बेखौ जोङो फोरमायनो लादों। दा देग्लायनि जे खुंफुंनो लानायनि फर्म एबा बेखौ मुं थिसननायाव फरायसाफ्रा फर्म फिलआप खालामनो मोनगोन। गाबोननिफ्राय बेखौ स्टार्ट खालामनो जागायनाय जागोन। 13 अक्ट'बर जाहैबाय गाबोन, बेनिफ्राय जागायनानै 14 नभेम्बरसिमावहाय बेखौ फिलआप खालामनानै होनांगौ। जोङो फर्मआ बहुद माने गोरलैयै फिलआप खालामनो हानाय। बेवहाय माखासे फरायसाफोरनि मुं, फरायसालिनि मुं, गुबुन गुबुन बाहाय माने जानबुं नम्बर बायदिसिना बेबायदि होनायनि गेजेरजोंनो फरायसाफ्रा क्लास 9 आरो 10 9 थाखो आरो 10 थाखोनि बर' मिडियामनि फरायसाफोरनि थाखाय बे मिरुआरि रोंगौथि सायख' आनजादखौ खुंनाय जायो आरो बिनि थाखायनो दिनै जोङो नोंथांमोननि दारै बेखौ बयनोबो मिथिसार होनाय जाबाय आरो बेवहाय गासै जोंनि जिल्ला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो मावथिफ्रा गासैबो गावबा गावनि बेंखनाव थानाय फरायसालिफोराव गोजौ फरायसालियाव बेफोर राहाखौ बिथांमोनहा मदद खालामगोन आरो बिनि सायाव फरायसाफ्रा 9 थाखो आरो 10 थाखोआव फरायनायफ्रा बे आनजादखौ होनो थाखाय बिथांमोना बाहागो लागोन आरो बेवहाय जोङो बे एप्लिकेसन होनायनि मुङै गावबागाव मुंखौ बे फारिलाइयाव लाबोनांगौनि थाखाय जोङो मोनसे मासुल लायो। बियो माने 30 रां लानाय जायो। बेवहाय आनजादनि लोगोसे गुबुन गुबुन बावहाय कुइसन पेपार, OMR शीट, गुबुन गुबुन बिथिंखौ नोजोर बोनानै जों बेबायदि माखासे मिनिमाम मोनसे फिसखौहाय फरायसाफोरनिफ्राय बेखौ बोसोरफ्रामबो जोङो लाबोनाय जादों। दा बेजों लोगोसे बे आनजादखौ जोङो खुंफुंनो थारिख थिग खालामनानै लाबाय। बियो डिसेम्बर दाननि 14 अक्ट'आव जागोन। देग्लाय बोसोरनि 2025नि डिसेम्बर दानाव 14 अक्ट'आव बे आनजादखौ बियो देवबार गोलैयो, सानडे गोलैयो। बे दिनखालि बानजायनो थाखाय जोङो दिनैनि नोंथांनि दारै बेखौ जोङो मिथिहोयो आरो लोगो लोगोनो जोङो रिजाल्ट फोसावनायनि जोंहा दिन थारिख थाखायो आरो बेखौ लानानै जोङो बिथांमोननि आनजाद जाखांनायनि उनाव रिजाल्टखौ जोङो 2 जानुवारि 2026 मायथाइयाव जोङो होगोन आरो बेखौबो जोङो दिनै नोंथांमोननि दारै मिथिहोबाय आरो बे आनजादनि जाफुंसार जानाय फरायसाफोरनि थाखाय रेंक हिसाबै जोङो माखासे मानबान्था होनाय जायो आरो बे जायफ्रा माने 1, 2, 3 जायफ्रा रेंक मोनगोन बे क्लास 9, क्लास 10, 9 थाखो 10 थाखोनि थाखाय सेथि रेंकआव मोनग्राया 20,000 रां मानबान्था मोनगोन आरो नैथि रेंकआव गोग्लैनाया बिथाङा 15,000 रां दान बान्था मोनगोन आरो बेजों लोगोसे थामथि रेंकआव फैनाया 10,000 मोनगोन। एबे मोनथामबो रेंकनि क्लास 9आवबो 10आवबो बे बिबांनि एखे मान बान्थाखौ बिथांमोना मोननो हागोन। बेजों लोगोसे जायफोरा बिथांमोननि एसे गाहायाव साबा फरायसाफोरखौ जोङो माने मान होनानै 2,000 खरि बिथांमोननो वान टाइम बेबायदि मोनसे मान बान्था हरनाय जायो। स्कलारशिप हिसाबै जों बिथांमोननो 2,000 कनसलेसन हरनाय जायो आरो बेखिनिखौ जोङो दिनै नोंथांमोननि गेजेरजों फोसावबाय। दा बे आनजादखौ खुंफुंनायनि थांनाय बोसोरावबो जोङो जिहेतु बेखौ खुंबोदोंमोन आरो बेवहाय जोङो फोरमायनो हायो जे थांनाय बोसोराव क्लास 9आव 9 थाखोआव फरायनाय फरायसाफ्रा बर' मिडियामना 8,424 सा फरायसाया बे एप्लिकेसनखौ खालामदों आरो बिथांमोना आनजाद होदों आरो 10 थाखोआव फरायनाया 8,297 फरायसाया बे एप्लिकेसनखौ होनानै जोंनि बे थांनाय बोसोरनि 9थि आनजादाव बिथांमोना बाहागो लादों आरो देग्लाय 2025नि जे 10थि जे जोङो मिरुआरि सायख' आनजाद बेवहाय जों आसा खालामगोन जे बयबो गावबागावनि माने दिथागिरिफोरा आरो फोरोंगिरिफोर लोगोसे गासैबो फरायसालिनि फरायसा बिथांमोनहा 10 थाखो आरो 9 थाखोआव फरायनाय बिथांमोनहा जाहाथे बे एप्लिकेसनखौ खालामो आरो बे आनजादखौ जाहाथे बिथांमोना बाहागो लायो। मानोना जोंनि बे
आनजादखौ खुंनायनि गुबै थांखियानो बे जोङो 2006 मायथाइनिफ्राय जिहेतु गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखियाव दुलाराय बर' फरायसा आफादा फैदों आरो दायो जोङो जिहेतु गुन गोनां सोलोंथाइनि जे मोनसे गोनांथिखौ बुजिनानै जोङो सोलोंथाइनि गुन गोनां सोलोंथाइनि मोनसे जावरिखां हाबाफारियाव दङ आरो बेखायनो जों मिजिंथियो जे गुबुन गुबुन बाहागोआव गुबुन गुबुन समाव क्लास 10 नि उनाव बायदिसिना कम्पिटिटिभ एग्जाम्स जेरैहाय 11-12 फरायनायनि उनाव फरायसाफ्रा इन्जिनियारिंनि जा मेडिकेलनि जा गुबुन गुबुन NDA बायदिसिना आनजादफोर होयो दा जायखि कम्पिटिशनाव बाहागो लानो थाखाय बिथांमोना बेसिक माखासे सोंनाय फिननायनि टेकनिक आरो बेसिक माखासे आइडियासफोरखौ कनसेप्टखौ बुजिनानै लांनांगौनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे जोंनि दिनैनि 9 थाखो आरो 10 थाखोनि फरायसाफ्रा इयुन समाव जायखिजाया रोखोमनि आनजादखौ उथ्रिनायाव बाहागो लानायाव गावबागाव गेबेङै मोनसे बुजिनायजों बाहागो लालांनो हायो बेबादि मोनसे कम्पिटिटिभनेस माइन्डसेटखौ रोखा खालामनानै होनो थाखाय जोङो बे आनजादखौ खुंनाय जादों आरो बेयो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइखौ मदद खालामनो थाखाय गुन गोनां सोलोंथाइखौ बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गेबें राहाजों दावगालांनांगौनि मोनसे मोगा-मोगि थासारिखौ मोनहोनो थाखाय जोङो बे मिरुआरि सायख' आनजादखौ खुंनाय जादों आरो बेखिनि खोथाफोरखौ जोङो नोंथांमोननो मिथिहोनो मोननानै जों गोजोननाय मोनो आरो मिजिंथियो जे बयबो फरायसाफ्रा दिनैनि जि कम्पिटिटिभ मोनसे मुगा बादायलु जि मुगा बेवहाय जोङो मोनफ्रोमबो रोखोमनि आनजादखौ लानानै गाव गावनि रोंगौथिखौ आनजाद नायनायखौ जोङो खालामनांगौ आरो बेवहायनो जोंनि फराफारिजों लोगोसे गुबुन गुबुन आयदाफारिनि जेखिनि जोंनाव बेवहाय जेनेरेल नलेज आरो गुबुन गुबुन दिनै एप्टिटिउडिनेल माखासे सोंनाय फिननाय इंलिसनियानो जा बाहाय सानखान्थिनि एप्टिटिउडिनेल माखासे सोंनाय फैगोन स' बेफोर गासिबो माने सुंद'यैब्लाबो बे आनजादनिया जिखिनि बावहाय सोंनाय फिननाय जायो बेखौ फरायसाफोरनि मोनसे मुलाम्फा जागोन होननानै जों मिजिंथिदों आरो बिथांमोनहा उन समाव गुन गोनां सोलोंथाइ लालांनायाव बेबादि मोनसे गावखौ माने गोहो फोरांनायनि थाखाय बोलो फोरांनायनि थाखाय मोनसे मदद जागोन होननानै जों मिजिंथिबाय आरो बेखौ लानानै नोंथांमोननिसिम जोङो दिनैनिफ्राय बेखौ फोसावबाय आरो गाबोननिफ्राय फरायसाफ्रा गावबागाव फरायसालि आरो जोंनि दख'रा दालाइसाफ्रा मदद खालामगोन बिथांमोना बे एप्लिकेसनखौ जागायनो हागोन आरो जोङो बेखिनिखौ बुंनानै दिनै नोंथांमोननि गेजेराव जिथि जोंनि मिरुआरि रोंगौथि सायख' आनजादनि जे जानो गोनां जे एप्लिकेसन आनजाद बिनि सायाव जे फोसावनाय दिन थारिख बेखौ जोङो बेखिनियाव नोंथांमोननि गारै जोंनि बे मिरुआरि रोंगौथि सायख' आनजादाव गासै बर' मिडियाम हमजाबजोबनानै जोङो सरकारि भेन्सार आरो प्राइभेट बेखौबो जों लाफाजोबनानै फरायसाफोरखौ बे खाबुखौ होनाय जायो मानोना जोङो जथायै जिखिनि फरायसाफ्रा 9 थाखो आरो 10 थाखोआव फरायनानै दिनैनि दिननिफ्राय बिथांमोना गाव गावनि जिउआव गुन गोनां सोलोंथाइ लानायनि दावगानायाव राहा मोननांगौ बुजिनांगौ बेबायदि खाबु मोननांगौ बिनि थाखाय जों बयनोबो बेखौ बेखेवनानै होनाय जायो।